लानानै नोंथांमोना बेयाव फोसावदिं मेल खालामबाय थादों। दा इसुआथ' बेनो, दानि जि बर्थमान सरकार प्रमद बर'जों दैदेनजानाय, बिथांमोना जिखिनि खोथा होदोंमोन, बेवहाय फ्राय बे 4 बोसोर 4.5 बोसोराव माने रायजो राजाखौ सोरबा दैदेनगिरि, सोरबा लिडारफ्रा, सोरबा अपजिसना बुंहैलायनाङाखै, गाव गावनो हिसाब बरनदों, मा बुंदोंमोन, मा जाखो। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा हमनो हादों जे बिथांमोना जेरैबायदि सिमां नुहोदोंमोन, जेरैबायदि खोथा होदोंमोन, बेबायदि मावनो हायाखै। आरो सबतखे दुखुनांथावसिन, माने बिटिआर एकर्डखौ जिबायदि सानदोंमोन मानसिफ्रा, खिन्थु साननाय मथे जिहेथु मोनसेबो जायाखिसै। बेनि गेजेरजों जोंनि हारि बा जों बिटिसि बासि हिसाबै फ्राय खहा जानायखौसो नुदों। बेखायनो रायजो राजाफोरनि साननाया बेनो जे जों हमनो हाबाय बे 4 बोसोराव, ओंखायनो फैगोनाव जाहाथे आगुनि सालायनाय जि माबा मा होनो जि हाग्रामा महिलानि दैदेननाय सरखार, बेनो साबसिन, बेखौबो बुंदों। ओमफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआबो बे इसुखौनो लानानै थांदों आरो मोजां सोलिगासिनो दं। खोब मोजां केन्डिडेट जों होदों, सुद्ध कुमार बसुमतारी। बिथाङाथ' पान्जाब नेसनेल बेंकनि सासे मा होनगोन बेखौ चिफ मेनेजारमोन। औ, बिथाङा रिटायार्ड लाखांनाय, रिटायार्डथ' लायाखै, भलन्टियार रिटायारमेन्ट लानानै समाजनि गोबां खामानि मावनाय। आरो जों मिथिगौ, बिथाङा बड'फाजोंनो समरा समरि खामानि मावबोनाय। बे हिसाबै सिडलिबासि रायजफ्रा खोब गोजोनदों मोजां सासे बिजाथि मोननानै। दासिम बुंथ'लायनो हायाखै, जिहेथु मोनसे उफ्रा बिसायख'थि, बेवहाय माने रायजोफोरनि जि माबा मा होनो बेखौ उत्साया एसे खम थायो, जिहेथु इलेक्सन बारे बारे जाबाय थानाय जायो नालाय। बेखायनो सिंजों सिं दोहौआ दङ, दासिमबो बुंलायनो हायाखै। ओरैनोथ' बेवहाय बिपिएफनि माबाया खोब मोजांखा। दाख्लैबो बेवहाय एमपिआव बिपिएफना गाज्रि जायाखै, खिन्थु बिथांमोना रुलिं, बेखायनो कन्टेस्टआ खोब जागोन। आरो रायजो राजाफ्राथ' बेखौनो लुगैदों, जिहेथु माने फैगोन बाराव आरो चिरांबासि रायजो राजाया सोलायनायखौनो लुबैफिनदों। बे हिसाबै जिहेथु बिटिसि इलेक्सना 3-4 दानल'सै, बेखायनो जिहेथु फैगोन बाराव बिपिएफखौनो जिहेथु बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाया लुबैखादों, ओंखायनो नैबे बाइ इलेक्सनावबो सुद्ध कुमार बसुमतारी देरहानायखौनो चिरांनिफ्राय रायजो राजाया लुबैदों आरो। मा मा इसुखौ लानानै नोंथांमोना बेयाव फोसावदिं मेल खालामबाय थादों? दा इसुआथ' बेनो, दानि जि बर्थमान सरखार प्रमद बर'जों दैदेनजानाय, बिथांमोना जिखिनि खोथा होदोंमोन, बेवहाय फ्राय बे 4 बोसोर 4.5 बोसोराव माने रायजो राजाखौ सोरबा दैदेनगिरि, सोरबा लिडारफ्रा, सोरबा अपजिसना बुंहैलायनाङाखै, गाव गावनो हिसाब बरनदों, मा बुंदोंमोन, मा जाखो। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा हमनो हादों जे बिथांमोना जेरैबायदि सिमां नुहोदोंमोन, जेरैबायदि खोथा होदोंमोन, बेबायदि मावनो हायाखै। आरो सबतखे दुखुनांथावसिन, माने बिटिआर एकर्डखौ जिबायदि सानदोंमोन मानसिफ्रा, खिन्थु साननाय मथे जिहेथु मोनसेबो जायाखिसै। बेनि गेजेरजों जोंनि हारि बा जों बिटिसि बासि हिसाबै फ्राय खहा जानायखौसो नुदों। बेखायनो रायजो राजाफोरनि साननाया बेनो जे जों हमनो हाबाय बे 4 बोसोराव, ओंखायनो फैगोनाव जाहाथे आगुनि सालायनाय जि माबा मा होनो जि हाग्रामा महिलानि दैदेननाय सरखार, बेनो साबसिन, बेखौबो बुंदों। ओमफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआबो बे इसुखौनो लानानै थांदों आरो।